सामब्राम गुफुर नै मिक्स मस्ला लं इलाइची दालचिनी जालुक फानलु हाइजें थुख्रासे सामब्राम गुफुर जिराखै जिरगोन थ' दिनै बिराद टेस्टि जानो होननानै माने रेडि खालामलायबाय लोगोफोर। थ' लोगोफोर आंनि रिंखां बर' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसे बरायहरबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ, आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। दिनै आङो मोनसे नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान माने संनायनि भिडिअ लाबोलायबाय। थ' अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर। दा नै आं मस्लाफोरखौ आराम देनानै लानोसै। देखांबाय सामब्रामखौ हाना लाबाय, बिथिं पासफुरन एसे लाबाय। नै दिनै लोगोफोर आंनि बे लकेल दाउ आंनि फार्मनि बेखौनो संगोन, बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै भिडिअखौ बानायबाय दे लोगोफोर। थावा दुंनानै पासफुरनखौ होग्रोबाय, नै सामब्रामखौबो होबाय, मस्ला देनायखौबो होखानोसै, एसे दोनबावगोन उनाव होनो। जा आरामनो सामब्रामफोरखौ आङो खामफ्राम एवनानै लाबाय। बिनिफ्राय लोगोफोर नै मा बुङो बेदरखौ आराम एवफ्रामनोसै आरो हालदै संख्रै होखाबाय। खोबना होनोसै दसे। आरो बेथिंजाय आङो अनला ओंख्रि संनो नागिरदों, बिराद अनला जानो लुगैदों, मुला अनला संगोन लोगोफोर। थाव एसे होना लाबाय, सामब्राम दरसे एसे एवफ्रामनानै नै आङो मुलाखौ होगोन आरो बिनि सिगाङावनो देनानै लानाय मस्लाखौबो एसे होबाय। मुलाखौ आङो हायाखै, एसे गोलाव गोलावैनो माने बिगाब जागोन अनलाब्लाबो लोगोफोर, बिगाब जानो मोजां मोनो नालाय। संख्रि एसे होबाय, हालदैबो एसे होगोन आरो आं अनलाबाबो, खारै होब्लाबो। दायो आङो नै सदा होनोसै। खारै ओंख्रियावथ' आरो सदा होआब्ला बा खारै होआब्ला मोजां मोना, आंनिया सदाखौनो होयो। थ' आङो सदा होनानै बेबायदि ग्लब ग्लब गुदु होनानै मुलाफोरखौ गिलिहोलिया, आङो डाइरेक्ट दै होखानोसै आरो लोगोफोर। होमब्लासो बिगाब मोनजागोन नालाय मुलानि, बेनि थाखायनो खारै होनानै गुदु होआखै। दा दै होनानै गुदु होनोसै। बेदराबो माने मोदोमबायानो, एसे दोननाय मस्लाखौबो होफाबावबाय। ओरैबायदि गोथाव जाखागोन, जि मोदोमखादो। खोबथ'ना होलायनोसै। सोमनानै दोनखादोंमोन अन जागोन होननानै फुङावनो माइरंखौ, थ' सामब्राम गुफुर गरनै होनानै अनखौ आरामनो आङो देबाय, मानोना ग्राइन्डार मेचिना गाज्रि जादों। नायदो बिथिं मैगङाबो जा मोजां गुदुखाबाय मुलायाबो। थ' नायदो आरो लोगोफोर जा मोजां गुदुखाबाय। बिनिफ्राय नै बे देना लानाय अनखौ एसे दै गलायनानै होनोसै आरो आङो, मानोना डाइरेक्ट होयोब्ला लद्रा लद्रि जायो नालाय, बेनिखायनो एसे दै लागायनानै होबाय। माने मैगङाबो मोदोमदों, खारै नाङोब्ला बिराद मोजां मोदोमखायो, खारै संख्रै ज्रोम जाखाबाय लोगोफोर। बिथिं आरो नै बेदराबो जाबाय, दै होबाय आङो, खोबना होनोसै गुदुबाय थाथोंसै। फारसेथिं नै आंनि मुला ओंख्रिया रेडि जाबाय, मोनबाय, जा गोथाव जाखादो, जा मोदोमखादो लोगोफोर। टेस्टि टेस्टि जागोन दिनै अनला ओंख्रि दाउ भाजा, बिराद गोथाव मोनखायो नङा होमब्ला लोगोफोर। थ' मोनबाय, आङो दायो फ्लेमखौ अफ खालामबाय। बिथिं आरो बेदराबो नै आराम गुदुगासिनो, बेबो मोनसिगोनानो। बेदरा हले बिराद फ्रम जानो गोथाव दे लोगोफोर, फार्मनिया बेबायदि हारा जेंगाव जुंगाव नङा आरो, एकदम बिराद मोदोम दं, बिराद मोजांखा। आरोबाव टेस्टि खालामनो थाखाय आङो लकेल खासि मस्लाखौ होबावबाय आरो, होखानानै नै मोनखाबायबो, आं थिखांखाबाय, माने फ्लेमखौ अफ खालामबाय। बिनिफ्राय नै रुनानै लानाय केलेरा आलुखौ एवबाय थावजों आरामसे।
रेडि लोगोफोर केसा बुट लाबाय पियास लाबाय केरेला आलु एवनाय थाइजौ आसार उगनि जाला फानलु आसार मुला अनला ओमफ्राय नै टेस्टिनि रानि दाउ भाजा आंनि फार्मनि लकेल दाउ भाजा लोगोफोर दिनै फिसालादों आंदों आरामनो ज' जानो होननानै मा होनो भिडिअ बानायगोन सानैदों ज' ओंखाम जागोन आरो भिडिअबो बानायनोसै लोगोफोरनो माने रायलायनानै जाना रायलायनानै जोङो मा बुंगोन बेखौ जोंनि जानायखौ शेयार खालामगोन आरो बेबायदि होननानै फिसालाखौबो लाफानानै दिनै सानैदों जाबाय आरो नङाब्लाथ' फिसालाया माने लाजियो होननानै भिडिअ बारा ओंखारनो नागिरा थ' दिनै बिमा फिसा जागोन होननानै भिडिअ ओंखारबाय आरो फिसालायाबो बिराद गोथाव जाखादो टेस्टिथार फिसालायाबो गोथाव मोनदोनो बिराद गोथाव मोनदोनो ओरैनोबाबो आंनि फिसालाया मुला अनला बिराद गोथाव मोनखायो जेबो गैयाब्लाबो मुला अनला आलु बाथोनबाबो माने मोजां मोनो आरो बिना मुला अनलाखौनो बर' दालिबो बुङो आंना फिसालानिया उन्दैयावनो आङो बर' दालि होननानै जाहोयोमोन आरो दालि होनोब्लाथ' बेयो बर'नि दालि बेखौ जानांगौ होननानै बेबायदि जाहोयोमोन बिदिनो दा बिहा अयभास जाबाय बर' दालि बुङो उन्दैनियानो केरेला रुनानै फ्राय एवदो जा गोथावखा बिराद टेस्टि मोनदों दे जानानै बिराद मोजां नांखादो आंना हासबेन्डआ फास्ट जानानै थांबाय मानोना बियो बेलेगाव एसे खामानि दङ नालाय थाब जानानै थांबाय आरो फार्स्टआवनो खुरनानै होबाय बिनिफ्राय जों फिसालादों आंजों जाबाय फिसालाखौ सोंदों आरो नों माने बर' दालि मुला अनलाखौ गोथाव मोनदों ना मोनाखै होनना फिसालाया बुंदों बिराद मोजां गोथाव जादों लोगोफोर एकदम बिराद आराम बिमा फिसा गोथावनो जाबाय मुला अनलायाबो जा गोथाव जाखादो दाउ भाजियाबो गोथाव जाखादो थ' लोगोफोर नोंथांमोनजों शेयार खालामनानै बोथिसे जालायबाय दोननोसै बाय बाय